बेरे फुंजानि नै भिडिअ सुरु जालायबाय लोगोफोर मैया मोनायाव सेन सादोंना बेखौ नायनो नागिरदां लबजाजों आंजों सादोंमोन नांना नाङा पासथा फुंनि पासथा जाबाय सिखार रोङाखै नै नाया मालाय बोखांहैखांबावलायबाय आंहा लेट जाबाय नै आयौ जाथार जाथारलाय लुगैया पार्टिजा गावहासो नायग्रोदों नाखौ जाबावनोसै नालाय थुरि थुरा खुसिथार ना मोननायखाय हाजोआव मोखां सुवाखै आंबो नायनो नागिरदोंमोन मालाय नायग्रोबाय नायगबाय मालाय बहाय नुबावनो मछली बरका बरका लबिया नायग्रोदों नाखौ ओमफ्राय आंहा नायबाय थायासै आङो सानजौबा सायनांगौ मानांगौ नालाय ओंखायनो थाब नायग्रोबाय आङो नेबाय थायासै जों मैया एम्बु बुथारनो होनना ओंखारबा ना दावनाय नुनानै सानाय जादोंहाय लोगोफोर इन्टारेस्टनो दे रानद' खावसे रानदो समान नाय मोनायाव ओरैनो बेलाव बाजागुलायदों आंहा आं नायग्रोनायनि मासे बारा लानोसै नामा थोद बिदि जायो आंहासो बेलाव बाजादों मैया सावजानो नैबेखौ लानोसै नामा मासे बारा मा होनो थुरिखौबो रानदोब्रा खावसे नास्रायखौ थुरिखौ ओरैहाय नास्राय होदो ओरै थुरि होदो गोरिखौ गिदिरखौनो लादो उन्दुफिनना ना खावनो फैनो नों जानला मानला आंहासो नोङा जों सानैजों सानायसो राननायखौ नुवाखै लाल साहासो लोङोबाय लबियाया बेरे फुंजानि मा जाबावनोसै लाल साहा गुदुं ओंखारलायनाय मा ओंखारजाया मासि बुरजा होखो ओमफ्राय लाल साहाखौ आं साहाखौ खापसे नङाबा आं लोंबायो बुरजा बयबो मिन्थियो आंखौ साहा खापसे बुरथिब लोंग्रा होननानै आरो गावनि साहाखौ आंनो लुदेरना हरो नोंना बांद्रायबा र' आं लोंसों आं एफा बुरजा लोंबायो ओरैनो एसेल' मोजां मोनो आं एसे लागोन र' दामा दे नै नाजों लोगोसे मैथा मोनबोबाय आंहा नै सायनोसै नै नाफोरखौ फार्स्ट टाइम जानाय ना एसे गोसो होनानै जाथारसै मैथाबो दंमोन लबियानाव मैथाखौबो लाबोखाबाय आं एसे मैथाजों संसै मेरला नाया नै जोंहा बिदिनो साथामजों आंहा मैथाखौ जानबाय सामब्राम गोजा बानलु हानानै होखाबाय ओमफ्राय नै नाखौबो खेबसेनो होखानोसै ना मावा दांग्रा फिथिख्रि दावलायनाय जानोसैलाय मादैया दावलायनाय दैज्लां बोथोर सफैनोसैलाय नै नाया ना नायै जानानै नायैनो खिगोनलाय मादैया नै जा साइज जाखाबाय आं खेबसेया दै होखांबाय आं दै होनानै आरो रानबावबाय नै खांसै संख्रि साखिजोबखाबाय आं गावनि दै रानना आरो दै होफिनबावदों बेखौ गोजौआव बोखोनानै दोनबाय आं ओमफ्राय नाखौ होसनसै आवैबो दंनाय लोगोफोर आवैना आङो दालि ओंख्रिबाथाय तेजपात होनो मोनाबा मोजां मोनाहाय ना थुरिबाथाय आङो दालि ओंख्रिजों गोथाव मोनो आं नालाय बानलुजों सामब्राम गुफुरजोंखौ हरबाय बानलु सामब्राम गुफुर बेखौबो एसे एवफानोसै दालिखौ जब्ब' होनोसै यामि नुखाबाय नै लोगोफोर दा लुबैदे आंनि दालिजों नाजोंखौ जिरा सावफुंनाय तेजपात सावफुंनाय होनबाथाय आंनिसै बिदि सायाव गोजावलायबाथाय
हेल' लोगोफोर नै आंहा जानोसैलाय ओंख्रिया नै मैथा ना जब्ब' होनाय ओमफ्राय दालिजों नाजों आरोबाव बानलु बाथोन जालाबायनोसैलाय आरो गुदुंथार मैथानि नाखौ जागोन जों ना मावा बिदै गोनां गोनां लुगैनो नाङा दे फार्स्ट टाइम जानाय ना बिराद गोथाव मोनजादों मैथाजों खब'से जाग्रोनोसै मैथा ओंख्रि दालि ओंख्रिबाथाय बानलु बाथोन बिराद गोथाव मोनो आं बानलु गोरानखा दैलां जालायबाय फैनोसैलाय आंना बानलु गोरान जानाया दालियावबो आरो ना ना बिदैखौ जायामोन नोङो बिदै दंमोन नै आरे आरे ना बिदै जानोबा खाले नाखौनो जाया गावनो होनाया माबा आंसो हरबोलायबाय बिराद गोथाव जादों दालि ओंख्रियाव तेजपात जिरा सावफुंनानै जाबायसो बेखौ लाहैबावबाय बिराद गोथाव मोनो आं दालि ओंख्रियाव तेजपात होबाथाय ना थुरि लानजाया मेल्ला खोथा रायलायनांगौ दंमोन जानायजों लोगोसे ओमफ्राय आंहा दिनै मानोबा रायलायनो गोसो गैया रायलायलां सिरि जाबाय थानोसै रायलाया सानदोंमोन ओमफ्राय गोसोआनो खेंखुर खेंखुर थानोनो हाया रायलायफिनबाय आं रायलायफिनसै माने कमेन्टनि बागै आरो बिराद गाज्रि कमेन्ट हरदों नोंथांमोनहा नुवाखै जानो हागौ दिनैनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोनहा नायबानो जाबाय कमेन्टआव बे भिडिअआ बै गय दानखावलायनाय थानमेल फिक्सार गय दानखावलायनायमोन आरो दिनै भिडिअआ बहाय थांनानै नायलाय नोंथांमोनहा मा कमेन्ट दं दाना आङो बयबो नायथों बयनोबो खोन्थानो होननानैसो दोनखादां बे कमेन्टखौ ओमफ्राय माबायदि मानसिया हरदों जों बायदि मानसिखौ बिदि कमेन्ट हरोबा आरो माबायदि भिडिअ बानायबावगोन दे
आं एथ' खस्थ' मेहनत खालामो मालायफोरनि भिडिअ बानायनाया दोन आंनिया बेलेग मानो होनना बुंबा आंहा दखान दं थेवब्लाबो आङो फुङावहाय टाइम हास्लाबा खस्थ' खालामनानैबाबो भिडिअखौ खालामो आरो बेयावबो गाज्रि कमेन्ट मोनोबा मारै जागोन जाय हरदों बे कमेन्टखौ बे मानसिया ओरैबायदि गाज्रि मानसि हो माने आलसिया बियो ओरैबायदि आलसिया बे हाबा जानायबा हौवासो हाबा जानायबा बे बिसि जौ मावनायखौ जाग्रा खामला खाथिनायखौ जाग्रा बे ओमफ्राय हाबा जायाखै सेंग्राबा गाज्रि एकदम गाज्रि आखुनि सिगारेट ड्राग्स फाग्ला बे सेंग्राबा आं हले होनखाबाय मोजां आखुनि मानसि नङाबा साननो रोङै बिदि कमेन्ट हरो मानसिया लाजिया आंनि जाथिबो जाया बंस'बो जाया मारै बिदि कमेन्ट हरनो हाखो आंनि आन्दाजाव बे सासे मानसियानो नाम आलदा आलदा लानानै हरबाय थायो दां लोगोफोर थांनानै नाय बे मानसिनि कमेन्टखौ थार्मेल पिक्सारा गय दानखावनाय बेखौ नायनानै नाय आं लाखुमाया दानाबो आं आराम बयबो नाय बे मानसिनि आखल आखुआ गावनि बे लिरनायाव नुजाखानाय माबायदि मानसि बियो जोंबादि एथ' भद्र भिडिअ खालामनायखौ बिदि कमेन्ट लिरोबा आरो गाज्रिसिन नुनाय माबा मोनसे एक्टिं खालामबा आरो मा आं एसे मानसिया कमेडि टाइप दे मावबा माबा मोनसे नुयोबा गाज्रि मोननाङा थांबाय बेफोर खोथाया ओमफ्राय आं दाना कमेन्टखौ लोगोफोर नायदो बेखौ मोनबा नैबे साबदाराव हमना ओरै बोखोगौ आं मोनबा माने र' असयज' जाबा नागिरनो गोनांबो जागोन ना नोंलाय बे प्रफाइल पिक्सार होआमालाय मा जानो ओरैनो आसुफोर गावगासिनो नागिरबा मोना गोसो जानांगौबा नोंखौ न'आव थांनानै साहा खापसे लोंनानै थाव सोबानानै फैनो हायो जाबाय लोगोफोर बे सासेनि थाखायनो रागा जोंनानै जि मारैबा रायफ्रांबायलै आं निमाहा होदो माखासे लोगोफ्रा ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर सनाफोर बिदिनो नायबाय था गाज्रि कमेन्ट हरबाय थागोन थेवब्लाबो मालाबा बारा जाबा होनफ्लांनाय जायो बिनि थाखाय खेमाजों लोगोसे खमा होदो आरो बाय बाय